Hi, my name is Tenzing Bodosa. Angni munga Tenzing Bodosa. I'm a small organic farmer, and today I'm going to share about my experience regarding through the Rian Minister Cine. Or if you wanted to more update any videos, then please you subscribe the Rian Cine. Jadi you know video for update nanggubla Rian Cine ko subscribe खालामबानो माखासे भिडिअफोरखौ दा आंदों लोगोआव दङ बुहुमनि बयनिख्रुइबो सासे मुंदांखा अर्गेनिक आबादारि बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ गावखौनो होनो थाखाय खावलायबाय। Yes, my name is Tenzing Bodosa. I am an organic tea farmer. Last 10 years I am growing organic tea. बिथांजों आङो दिनै दान्दिसे सम मोगा-मोगि लानो नागिरदों। आङो बिथाङा दिनैसिम जि अर्गेनिक फार्मिं मावबोबाय बे फार्मिं मावबोनाय समाव मा एक्सपिरियेन्स मोनबोदों दा बेखौ आं आदा तेनजिं बड'सा बिथांखौ फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय जादों। So दा ओरैबायदि जे एक्चुअली आं लाइफआव आबौआ खेतियकमोन, दिनै आंनि फादाराबो खेतियकमोन बाबाया, किन्तु आङो बिसोरबायदि आबाद मावनानै जानाय खोथाखौ आङो सानाखैमोन गावनि लाइफआव। बाहेराव आङो 13 बोसोर खामानि मावदों बे धरननि कन्स्ट्राक्शन कम्पानिफ्राव। सो मालेशियान कन्स्ट्राक्शन कम्पानियाव आङो 13 बोसोर खामानि मावदों। 13 बोसोर खामानि मावखांनायनि उनाव आङो न'आव फैफिननानै आबाद मावफिननायखौ आं सानाखैमोन। आङो बै कम्पानियाव थानाय समावनो दिनै फिसा फिसा फेक्टरिखौ बोरै सेटआप खालामनांगौ, मेशिनारि, ड्राइभिं, अपारेटिं, मेकानिक माखासे नलेजखौ बै समावनो आं सोलोंखानानै लादों। आरो आं गामियाव फैफिननानै आबादारि जानायखौ सानाखैमोन, किन्तु गावनि बिमाया आंनि आइया आंखौ लेंहरफिनबाय थानायलाय गामियाव फैदो, बिनानावा देरबाय, नों गामियाव थाफैनानै मा मोनसे मावनानै जाफैदो लेंहरबाय थानायलाय आं गामियाव फैफिनबाय। गामियाव फैनानै मा खालामगोन मा थागोन गोदो गोदायनि बायदिनो आङो मैगं थाइगं गायनानै कबि, आलु, फान्थाव माबा माबि बिदिनो आबाद खालामबाय। आबाद खालामनानै बेफोरखौ आबाद खालामनानै आं महा फाननो, सोरनो दैथायहरनो, दामबो मोना, न'खरखौ आं माबायदि दानो बहुद साननाय फैबाय आंनियाव। आदा दा नोंथाङा दिनैसिम जिहेतु नोंथाङा बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन कान्ट्रियाव नोंथांनि प्रडाक्टफोरा एक्सपर्ट जायो, दा बेफोरखौ माबोरै नोंथाङा दिनैसिम मावबोनानै बेबायदि मुंदांखा बा जौगासार जानो हागौ बेखौ एसे फोरमायनानै होदो। साहायाथ' जोंनाव गोदो गोदायनिफ्रायथ' नङामोन, किन्तु जेब्ला इंराज फैनायनि समनिफ्राय साहाखौ आबाद मावदों। स' जोंनियाबो दिनै गोदोथ' साहा गायबानो हमनाय मानाय माबा माबि बिदि दङमोन, किन्तु समस्याफोरा समजों सोलायलांदों। किन्तु गेजेर ससेयाव जोंनि मानसिफ्रा माइ आबादखौथ' गोदो गोदायनिफ्रायनो गायोमोन, किन्तु साहाया खोब गोदानमोन। आंनि न'खराव आंनि परियालाव आंनो साहा गायजेनदों। जोंनि गामियाव आंनि न'खराव आंनो साहा गायजेनदों। दिनै आं साहा गायनाय समाव साहाया जे 32टा जातनि जे साहा बिफां दङ, बे मोनफ्रोमबो जातखौ आं सिनायामोन। आरो मोनफ्रोमबो बिफाङानो जे बेलेग बेलेग फ्लेभार दङ, बेलेग बेलेग मोदोमनाय, बेलेग बेलेग स्वाद दङ, मबेबा खाब्रां मबेबा गोदै मोनामनाय बेफोरबायदि दङ। बे मोनफ्रोमबो जातखौ सिनायनायावनो माखासे सम लादों। स' साहाखौ जेब्ला आङो गायजेनो अब्लानिया आङो साहाखौ माबायदि हासार बाहायनांगौ, माबायदि एम्फौ थैनायनि मुलि बाहायनांगौ, माखासे एक्सपार्टफोरा बिसोर आंखौ माखासे केमिकेल फार्टिलाइजार आरो पेस्टिसाइड बाहायनो थाखाय फोरोंदों। जेब्ला आङो सायाव माखासे केमिकेल रासायनिक हासार बाहायो, आं गावनो सहायनो हायै मोनदों। आंनि न'खराव रावबो केमिकेल फार्टिलाइजार बाहायामोन, रासायनिक हासार बाहायामोन, आंनो बाहायजेननायमोन। बाहायजेननाय समाव आङो बिराद खुसि मोनदोंमोन जे थाब फसला जायो, थाब देरो। किन्तु साननैसोनि समाव आङो जेब्ला एम्फौ फैयो बेयाव बिभिन्न रोखोमनि बेराम जायो, हेल'पेल्टिस, थ्रिप्स, लुपार, स्टिप केंकार, रुट रास्ट माखासे बेराम जायो, बिफां बायदिसिना बेराम जायो। अब्लानिया मा जादों, आङो गावनो माने जेब्ला बागानाव स्प्रे खालामो
अब्लानो आनबेयारेबल जादों माब्लाबा खर' गिदिंनाय गोबानाय जेब्ला आङो गोलोमनाय गस्लाखौ फुख्रियाव सुदों दंखलाव सुनाय समाव फुख्रियाव दैया थांनानै नाया थैजोबदों स' बेफोरबायदि खोथाया आंखौ सानफिन होदों जे इमान मुलि होनाय बुस्थुखौ मानसिनि न'आव थाङोब्ला दै गिलासजों सनमान होयो दै गिलासजों सनमान होखांनायनि उनाव साहा कापसेजों सनमान खालामो दिनै साहा कापसेखौ दिनै इमान बिस होनानै जुदि उत्पादन खालामोब्ला बेखौ माबायदि मानसिया लोंहोनो हानो स' आं मानसिखौ मालाबाबो बिस गोनां साहा कापखौ आङो मालाबाबो लोंहोनो हाया I cannot feed the people with the poisoning cup of tea मोनसे बिस गोनां साहाखौ आं मानसिनो बोरै दौनो हानो बेफोर खोथाखौ साननानै आङो गावनो हासार होनायखौ दोनथ'दों आरो अर्गेनिक आबाद मावनाया आंनि मेलेमाव गैयामोन दा भारतआवबो दिनैसिमबो अर्गेनिक आबाद मावनो थाखाय कुनु जायगायाव मोजां ट्रेनिं सेन्टार गैया जि सेन्टाराव नोङो ट्रेन आप जानो हानाय बै समाव आङो बिभिन्न धरननि जायगायाव थांनानै माखासे गोरों मानसिफोरनिफ्राय आङो इनफरमेसन कालेक्ट खालामनानै केनाडानि NGO फार्टाइल ग्राउन्ड लेभेल ग्राउन्ड ट्रेडिं दिनै लन्डननि मोनसे NGO ग्रीन पिस जापाननि रेन फरेस्ट एलायन्स स' बेफोरबायदि माखासे वर्ल्डनि NGOsफोरजों अर्गेनाइजेसनफोरजों लोब्बा लाखिनानै आं अर्गेनिकखौ आगान सुरजेनदों स' अर्गेनिकखौ लासै लासै इनफरमेसन कालेक्ट खालामनानै आङो गावनो मावनानै दिनै फिसा मोनसे प्रथमावथ' आङो हेन्दमेड टि साहा बनायदों ग्रिन टि अटल ब्लेक टि आखाइजों साहा बनायदों बेनिफ्राय मेघालयनिफ्राय आङो प्रथम 2.5 लाखनि फिसा मोनसे मेचिन लाना फैदों दिनै बे मेचिननि दामा हयथ' 5-6 लाख थाखा लायो बिनि उनाव दायो आङो फेक्टरिखौ आपग्रेड खालामनानै 40-50 लाखसो खरसा खालामनानै फिसा मोनसे फेक्टरि बहायनानै लादों दिनै बे साहाखौ आङो दिनै USA जार्मान केनाडा गावबो दिनै हंकं अस्ट्रेलियाफ्राव थांनानै सिंगापुर मालয়েशियाफोरा बिभिन्न देशाव थांनानै आङो गावबो बर' रायजोनि प्रडाक्टखौ आङो डिसप्ले खालामफैदों लासै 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 मार्केटखौ बनायना लादों स' आं सानोदि जोङो जुदि मोजां प्रडाक्ट दिहुनोब्ला जोंनि प्रडाक्टखौ जों बिश्वनि जायखिजाया बजारावनो जों फाननो हागोन आरो बर'फ्रा जि जायगायाव दङ ओरैबायदि मोजां जायगायाव थायो ट्राइबेल जातिफ्रा गासै बिश्वनि ट्राइबेलफोरानो बा बर'फोर थानाय जायगाफोराव ओरैबायदि मोजां जायगा जि जायगायाव साफा दै थायो मोजां खायद थायो मोजां बार थायो मोजां बोथोर थायो बेफोरावसो ट्राइबेल जातिफोरा थायो आरो जेराव ट्राइबेल थायो बेयाव माखासे दंफां लाइफां बिराद समायना जायगायावसो थाखायो खिन्थु दिनै जोङो माखासे दंफां लाइफांनि मैल्यखौ मिथियालाखौनो जोङो दानफायनानै गारदों दिनै हयथ' मेडिसिनेल भेलु जानो हागौ हयथ' बियो जिब जुनारनि थाखाय फेभरेट प्लान्ट जानो हागौ जों न'आव बाहायजानाय थाइजौ खान्थाल गय नारेंखल बेफोरबायदि बिफांखौसो जों दोनबाय थादों खिन्थु बाखि बिफांखौ जोङो प्रयोजन गैया साननानै जोङो दानफायना गारदों खिन्थु बै दंफाङा हयथ' मुलि बिफांबो जानो हागौ माने माखासे मुलि बिफां बा बबेबा मोनसे एनिमेल्सनि फेभरेट प्लान्टबो जानो हागौ स' बे जोङो गासै बिफां लाइफां जिब जुनार गासैनोबो जोङो माने गावनोल' मालाबाबो आबाद मावनाङा जोङो गासैखौबो अननो सोलोंनांगौ दंफां लाइफां हाग्रा दिनै जिब जुनार गासैबो थाबासो अब्लासो सान्थिया फैयो गासैबो सान्थि मोननांगौ जे ओरैबायदि नङा जे जों बिभिन्न धरननि हासार बाहायनानै जोङो आबादखौ दैखांनानै जोङो फैसा खामायनायखौ मालाबाबो सानला लासै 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 खेथियकनि हाया जेब्ला थैलांबाय थायो बे खेथियकनि हाया थैलांबाय थायोबा लासै दिनै बाहाय गाबोन बाहाय दिनै थैलांबाय थायो दिनै हासार बाहायनाय लोगो लोगो हानि खामानिखौ सोर मावो हा सिङाव माखासे मैल्यबान साहिफोर थायो सिंनि हाखौ सायाव सानिखौ सिङाव हाखौ गुरै खालामनाय फ्रु खालामनाय माखासे मैल्यबान एम्फौफोर दङ हायाव जेरै खानस्रि सस्रमा गोबोर लदाय जेरै मासे खानस्रिया सानसेयाव खनथाम थांलाय फैलाय खालामो जि खनसे थांबाय मोनसे गरं बनायलाङो आरो फैबाला बेलेग मोनसे गरं बनायबोयो हायाव जे खानस्रिया फिसा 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 गरं बनायना दोयो अखा हायोबा अखा हादैया थोबसे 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 हाबलांनानै पातालालागि मोनहैयो दै फिल्टार जानाय खामानिखौ खानस्रिया जिमानखिनि मावनो हायो पृथिबियाव रावबो मावनो हाया स' जेब्ला जोङो हाग्रा थैनाय मुलि सारो इउरिया सारो गोदोर मेचिन बाहायो खानस्रिफोरा आरो माखासे हायाव हर सान खुरग्लुंबाय थानाय एम्फौफोरा थैजोबो आरो बिसोर थैनाय लोगो लोगो बिफांनो सोर आदार जगायना होयो माखासे साहिफ्रासो जगायना होयो बिफाङा मालाबाबो गावनि दालाइ गोरान बिलाइ गोरानखौ जाना थांना थाया हानि माखासे साहिफ्रा जेरै खानस्रि सस्रमा गोबोर लदाय बे एम्फौफोरासो जिंक केलसियाम मेगनेसियाम आयरन पटेसियाम माखासे खायद'खौ जगायनानै होयो दिनै जोङो खेथियकफोरा दिनै मालाबाबो खेथियाव माने गोदोर मेचिन बाहायनाङा हायोबा
दिनै हाखौ मालाबाबो साफा खालामजोबनाङा दिनै हासार सारनाङा अर लगायना होनाङा दिनै हदाय मोजां हाया हानि आधा फुट आरो 1 फुट लेयारासो दिनै हदाय मैल्यबान एम्फौआ बे हानि आधा फुट आरो 1 फुट लेयारावसो थायो दिनै जेरै बाल्थिंसे गाइखेरखौ नोङो गुदुं खालामोब्ला गाइखेरनि माखना सायावसो ज' जायो थिग बिदिनो मैल्यबान हायाबो हानि आरो आधा फुट आरो 1 फुट लेयाराल'सो बाखि हाया नोंहा जेबो खामानि गैया बे खेथियाव दिनै पृथिबियाव रावबो साइन्टिस्ट गैया दिनै थैनाय हा बालि हा अन्थाइ हाखौ मोजां खालामफिननो थाखाय खुनु केमिकेल फार्टिलाइज गैया रासायनिक हासार गैया दिनै मोजां हायावबो नोङो इउरिया एमअपि एसएसपि जुदि सारबाय थायोबा बे हायाबो लासै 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 थैलांबाय थायो गोरा जालाङो अन्थाइ जालाङो दिनै थैनाय हा बालि हा अन्थाइ हाखौ अन्थाइ हायावबो जोङो दिनै गोरान बिलाइ गोथां बिलाइ जाबोर माखासे गोबोर जुदि बाहायबाय थायोबा जोङो लासै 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 मोजाङाव जोङो लाबोफिननो हायो खिन्थु जोङो मोजां हायावबो दिनै हासार बाहायबाय थायोबा बे हाया लासै लासै थैलांबायसो थायो जोंनि प्रत्येक बोसोरावनो माइनि फसला खमायलांदों नारेंखल थाइगालांदों गय थाइगालांदों दिनै बेफोर फसल खम जालांबाय थानायनि कारना गोदो आबौमोना माइ आबाद मावोबा जेबो होआलाखैनो 40 मन 50 मन माइ मोनो दिनै एखे हायावनो दिनै जोङो खेथि खालामोब्ला 10 मन 15 मन माइ मोनो दिनै माइनि फसला मा कारनाव खमायलांबाय थादों सासे खेथियगा दिनै स्टाडि खालामनो हायाखै दिनै बिनि कारनावनो जोङो माखासे खोथाखौ जों साननांगौ हानि सोमोन्दै दिनै हानि खामानिखौ माखासे बिफांफोरनो माखासे हा सिङाव थानाय साहिफोरा खमायलांबाय थानायनि कारनाव जेरै गुफुर बेक्टेरिया गोजा बेक्टेरिया ग्रीन बेक्टेरिया बे मैल्यबान एम्फौफोरखौ खमायलांबाय थानायनि कारनावनो दिनै फसला खमायलाङो दा नोंथाङा बे अर्गेनिक आबादखौ बबे समनिफ्राय मावजेनदोंमोन आङो 2000 खाराव आं फार्स्ट टाइम अर्गेनिक आबादखौ मावदों आङो अर्गेनिक आबाद मावजेननाय समावथ' बिदिहाय माखासे नियमखौ रोङामोन आङो दिनै खाथियाव मोननाय जायखिजाया दंफां बिलाइफोरानो सेवबानो हासार जायो सबानो मिथिगौ खिन्थु खम समनि गेजेराव जोङो फेसेवनानै खेथियाव बोरै बाहायनांगौ बे टेकनिकखौ जों रोङामोन खोब सहसावनो जोङो हासार बनायनो हायो सप्तासेनि गेजेराव जोङो माने लिकुइड मेन्युर बनायनो हायो ड्राइ मेन्युर बनायनो हायो बिफांखौ थाब देरहोनाय फसल मोनहोनाय माखासे एम्फौनिफ्राय रैखा खालामनाय माखासे सलुसन दङ अर्गेनिकआव मानसिफोरा अर्गेनिक खालामोबा फसल खम जागोन बेखौ सानबाय थायो उत्पादन खम जागोन बिदि नङा जोङो अर्गेनिकआवबो जोङो मोजां फसल मोननो हायो थाब फसल मोननो हायो आरो अर्गेनिक बानो फसल खम जागोन गोबोर हासाराव मालाबाबो फसल खम जाया बिलाइ सेवनाय हासाराव मालाबाबो फसल खम जाया दिनै इउरिया हासार होनानै जेरै फसल थिखाङो जोङो अर्गेनिकआवबो जोङो गोबोर बिलाइ सेवनाय दालाइ सेवनाय जाबोर सेवनाय बेफोरखौ जोङो फेसेवजोबनानै आबादाव जुदि बाहायबाय थायोब्ला जोङो मोजां फसल लाभवान जानो हायो दहाय नोंथाङा मोननैसो देशनि बाथ्रा बुंदोंमोन कान्ट्रिनि दा आं बेखौ सोंफिननो सानबाय दा नोंथांनि प्रडाक्टआ बबे बुहुमनि बबे कान्ट्रियाव बेसेबां कान्ट्रियाव माने एक्सपर्ट जादों बेखौ आङो आंनि प्रडाक्टखौ आङो दिनै माबायाव भेंकुभार आइलेण्ड ब्रिटिश कलम्बिया केनाडायाव फानो निउयर्क सिटियाव फानो जार्मानाव फानो इउकेआव फानो दा बिदिनो आङो आंनिफ्राय आखौ बायनानै माखासे गिदिर गिदिर कम्पानिफोरा आंनिफ्राय बायनानै किसुमानाथ' 10टा कान्ट्रि 11टा कान्ट्रिफोराव बिसोरा दिनै निजा कम्पानिफ्रा दिनै गावनिनो बेलेग बेलेग देशाव गावनिनो आउटलेट दङ बिथांमोनाबो गुबुन गुबुन देशाव लांनानै आरो फानहैबावो बेनिफ्राय माखासे केनाडा सिटिफोराव आंनि गिदिर गिदिर पस्टार होनानैबो बिसोर साप्लाइखौ फानो सुपार मार्केटफोराव आंनि पस्टार लगायना फानो मोनसे पस्टारखौ बिसोरो 16,000 18,000 होयो सिटियाव पस्टार लगायोबा ओमफ्राय साप्लाइ सेरसेखौ आंनो 1000निफ्राय 1500नि गेजेराव फानो खिन्थु बिसोर आंनिफ्राय लांखांनायनि उनाव दिनै 50 ग्रामाव बिसोरो 9निफ्राय $10 फानो $9 $10 मिनिमाम माने 10 to 15,000 रुपिसाव बिसोरो पार किल' फानहोयो लांनानै दिनै साखौ दैथायहरनाय जायो सी रड मोनसेया जाबाय हागरनि लामाजों लांनाय जायो मोनसेया जाबाय फ्लाइटजों लांनाय जायो खिन्थु सी रडजों लाङोबा खम खरसायावनो जायो सी रडआवबा दिनै चार्जआ 450सो लायो आरो फ्लाइटजों लांबोला 650निफ्राय 550 बिनि गेजेराव फ्लाइटआव मोनहैयो दिनै जाहाजजों हरोब्ला प्राय 6 माहनि गेजेराव साप्लाइआ मोनहैयो बेनिफ्राय फ्लाइटजों हरोब्ला प्राय 10-15 दिननि गेजेराव माखासे प्रसेस खालामनायनि 10-15 दिननि गेजेराव मोनहैयो जाहाजजोंबा 6 माह
जाहाजजोंबा मालाबा हेरि लायो 4 माहबो लायो 3 माहबो लायो बाय सिर' बोथोरनि सायाव हागराव जुदि बाराद्राय बार बारोबा बोथोरफोरा गाज्रिबा जाहाजखौ साइड खालामना दोननाय मानाय मालाबा 4 माह 5 माह सम लायो गोबाव लायो खिन्थु खम खरसायाव जायो बेनिफ्राय फ्लाइटजोंब्ला थाब सहैयो दामा एसे बारा जायो लार्ज क्वान्टिटियावबा कम्पानिया पोसाया नालाय लार्ज क्वान्टिटिफोरावबोला कम्पानिया सिरपजों लाङो दा मिथिना मोनबाय नोंथांखौ माने बुहुमनि गोबां कान्ट्रियावनो माने गोबां देशावनो नोंथांखौ नोंथांनि मुंजों सिनायो आरो नोंथांनि मुंखौ लानानैनो नोंथांनि ब्रान्डखौ नायनानैनो बुहुमनि गोबां मानसिफ्रा साहाखौ बायो बेखौ मिथिनानै मोनबाय जोबनायाव आबादारिफोरखौ आदाया मा मोनसे मोजां मेसेज होनो सानो आंथ' जोंनि मानसिफोरखौ आं बयखौबो बेखौनो सानो जे हायोबा जोङो अर्गेनिक आबाद मावनांगौ अर्गेनिक आबाद मावनायाव जे फसल खम जागोन बे नङा आरो जोङो अर्गेनिकखौ माबायदिहै मोजां बांसिन फसल मोननो हायो मोनफ्रोमबो बेमारनिफ्राय माबायदि रैखा खालामनो हायो बिनि राहा दङ आरो बिनि माबाफोर जुदि सोलोंथाइ नांगौबा आंनि बागानाव आंखौ जगाजग खालामनानै आंनि बागानाव फैनो हायो बागानाव फैयोबा आङो मोनसे सम लानानै ट्रेन आप खालामनो हायो आरो गामि वाइसआवबो लेंहरनानै बा आन्चलिक वाइसआव लेंहरनानैबो आंनिफ्राय माखासे अर्गेनिक आबाद मावनायनि आदब खायदाखौ सोलोंनानै लानो हायो नोंथाङाथ' गोबां आबादारिफोरखौ माने ट्रेन खालामबाय दासिम आङो 30निफ्राय 40,000 मिनिमाम 30निफ्राय 40,000 खेथियावखौ आङो ट्रेन आप खालामबाय नागालेण्डआवबो आङो मन डिस्ट्रिक्टआव वांचिन गामियाव आङो ट्रेन आप खालामदों अरुणाचलाव आङो रयिं आबालि जिया वाक्र बेफोराव ट्रेन आप खालामदों दिनै सिक्किमफोराव तार्क यांयां नामसिफोराव आङो ट्रेन आप खालामदों मेघालयफोराव तुराफोराव आङो खालामदों स' बिभिन्न धरननि जायगायाव दिनै आंनि फार्माव दिनै जार्माननि इउएसएनि बेलजियामनि फ्रान्सनि दाबो आंनियाव दिनै इटालिनि आलासि दङ दा बेफोरबायदिनो गासै वर्ल्ड कमिउनिटिसफोरा फैनानै अर्गेनिक आबाद मावनायनि सोमोन्दै बिसोरो आंनो सोलोंफैयो स' आं सानो जे जोंनि मानसिफ्रा अर्गेनिक आबाद मावनायखौ हायोबा सम दिहुननानै जोङो ज'है फालो नांनानै बोरै खामानि मावनांगौ बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो आवगायलांनांगौ दिनै पृथिबियाव मानसिया थांना थानोबा मोजां खायद' नांगौ आरो दिनै पृथिबियाव 80% बजारानो मोजां खायद'नि अभाब दिनै मोजां खायद' दिहुनोबा मानसिया 10 थाखा डाबल दाम होनानैबाबो जागोन 10 थाखा बारा होनानैबाबो जागोन डाबल दाम होनानैबाबो जागोन दिनै मानो फैसा गारनानै माने बेमारि जानानै मानो फैसा गारनो दिनै मोजां खायद' जानानै देहाखौ मोजां लाखिगोन दिनै मानसिफोरनि सिन्थाया बे दिनै मोजां आबाद मावनांगौ मोजां सिस्टेमेटिक खामानि मावनांगौ आरो बेखौ गोजौआव लाना थांनोबा आंनिफ्राय जिमानखिनि हायो आं सहाय खालामगोन बयबो फैनानै सोलोंनो हायो गोजोननाय थाबाय आदानिसिम जोंनिसिम माने आबादारिफोरखौ गोबां मेसेज होबाय दा आं सानो जोंनि आबादारिफोरा बिथां आदा तेनजिं बड'सानिफ्राय गोबां मेसेज मोन्दों आरो बिथांनि जि मावनाय आरो लोगोसे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंनानै बा नायनानै सोलोंनानै बिथांनि बायदिनो मावगोन आं मिजिंथिबाय गोजोन्थों